कारन राजु नार्जारिया बिराद गोथौ सानखांथिनि सासे सोद्रोमा दोलोआव टिकेट मोनाबा दोल हगारनाय बे खामानिखौ राजु नार्जारिया मावनो हाया होननानै आं सानो आरो निष्ठाबान सासे कर्मी हिसाबै बिथाङा जोंनि बे हालामखौ आरो प्रमद बर' बिथांनि आखाइखौ गोरा खालामनायाव लोगोसे होफागोन जों दाबो बिथांखौ फोथायनानै दङ आरो सैथोआ बेनो गोबां माने सानखांथि दङ गोबां सानखांथिनि उनाव जेब्ला सानखांनानै मोनबाय जे जोंहा दलीय भाबै सासे सांग्रांथि आरो सेंग्रा सासे दैदेनगिरि नांगौ कारन एमपि सासेखौ जोङो फाथायखांनायनि उनाव बिनि उनावहाय बिथांनि खामानिया एसे माने सरकारि आबहावाजों मिलायनांगौ जायो गतिके सरकार बेंनाय आबहावायाव मिलायनांगौ जायो दोलोखौ सबसे साबसिन आरो सबसे गोरासिन बेंग्रायानो राजु नार्जारि बिथांखौ जों सानदों गासिबो जे बिथाङा दिनैबो दोलोआवनो थानांगौ आरो दोलोखौ गोख्रों खामानिखौ बिथाङा दाबो जोंजों मावना होनांगौ बे खोथायावनो बिथांखौ दोनथ'नाय जादों आरोखि जों बिपिएफ दङ होननानैनो साना आंथ' मिथिया बिपिएफ दङ होननानै आं मिथिया आसलते क'क्राझाराव दं नामा साफा सानै नामा बाक्सायावथ' गैया जोंथ' नुफेरा बिपिएफ होननाय बेवहाय आरो बे जायफोरनि नाम होनदों सोरबाया बुरिबाय सोरबाया अबेबा थाइलेण्ड आरो अबेबा हंकंआवसो माबा थाहैग्रा मानसि ना मा होनो जोंथ' सिनाया बेफोरबायदिखौ आरो बे प्रिथिराज नारायण देब होननायाथ' बेथ' दाउस्रा मा होनो बेखौ बे दाउस्रि हाजि जोंनावथ' थाया होनबा सि बारि खनायाव थानानै जें जें बादि मानसि बे मा एमपिनि मा जग्यथानि मानसि बेलाय सोर बेलाय बे सासे दुगा जाम्बा गथ'सो बियो माबा एमपि टाइटेला बेनो गस्लायाव लगायनोबो समाया आरोखि आं बेखौनो होनबाय जे बे सासे माने दाउस्रि हाजिफोरबायदि सि अनाबरन बे मस्त' बे बिटिआर ओनसोलखौ दैदेननो हानाय क'क्राझार ओनसोलखौ दैदेननो हानाय बा बेबायदि अजननि मानसि नामा बे मा मानसि बेलाय मा अबेनि मानसि बेलाय मा मानसि जोंथ' मिथिया बेबायदि मानसिखौ दाउस्रि हाजिसो बियो दिनै जोबोद माने बिटिआर सरकारनि जोबोद माने गोनांथि दिन दिनै होननानै जों सानो कारन मैयानि दिनाव जोंहा जोंनि क'क्राझार समस्तिनि केन्डिडेटआबो जोंहा डिक्लेयार जाबाय आरो बेराफारसेथिं दिनैहाय 40टा समस्तियाव जोंहा दिनै गियान सोरां बिथांखि जायखौ जोङो स्टुडेन्टफोरनो 5,000 करि होयो बेनि दिनै चेक डिस्ट्रिबिउसनाबो पुरा 40टा समस्तियावनो सोलिगासिनो दङ आरो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जों जिहेतु बुंबाय थादोंमोन जे जोंनि बिटिआर ओनसोलाव ना फुख्रिनि जि फुख्रिनिफ्राय ना फिनाय जि बेबस्था बे बहुद गोबां बेयाव सुबिदा दङ बे स्पेसियेलि बाक्सायाव ओंखायनो बे बाराव जोङो माने गोबां साइकेलजों लोगोसे इ-रिक्सा जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों आरो बिनिनो दिनै जायफ्रा माने ना बेफारिफोर दङ जोंनि माने बाक्सा डिस्ट्रिक्टआव बिथांमोननो दिनै इ-रिक्साजों लोगोसे आइस बक्स राननाय हाबाफारियाबो सोलिनानै दं आरोखि गंबेसे रिक्सा दं सार जोङो प्रत्येक डिस्ट्रिक्टआव 22 खान करि दिनै जोङो 10 जननो होग्रोबाय आरोबाव फैबावगोन बाखि डिस्ट्रिक्टआवबो दिनै सेम डे डिस्ट्रिबिउसन खामानिया सोलिगासिनो दं आरोखि